खुलुमबाय सानसेयारि खौरां लानानै फिन नोंथांमोननिसिम फैफिनबावबाय आं सिबिरानि ब्रह्मआ नोंथांमोना सानफ्रोमबोनि फुंनि समाव सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनोबा आंनि एसबी बड निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजोंनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो हागोन। इन्डियान आर्मिनि हेलिकप्टारा क्रेश जानानै सासे पाइलटनि जिउ खहा जादों। अरुणाचल प्रदेशनि टावांनि चाइना सिमायाव जादों हेलिकप्टार क्रेशआ, जेराव हेलिकप्टाराव सानै पाइलट दंमोन। हेलिकप्टार क्रेश जानायनि उनाव सानैबो पाइलटखौ खाथिनि देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय लांनाय जादोंमोन, नाथाय सासेखौ थैबाय होननानै फोसावदों होननानै फोरमायथिदों आर्मिनि पाब्लिक रिलेशन अफिसारा। लोगोसे फोरमायथिबावदों दि आर्मिनि चित्ता हेलिकप्टारा फुंनि 10 रिंगासो समावनो क्रेश जादोंमोन आरो बे जाथायजों जिउ गोमानाय पाइलटनि मुङा लेफ्टिनेन्ट कर्नेल सौरभ यादव। मा जाहोननि थाखाय हेलिकप्टारा क्रेश जानो मोन्दों बेनि सोमोन्दै दासिमबो रोखा जेबो मिथिनो मोननाय जायाखै, नाथाय बोथोर गाज्रि जानायनि थाखाय अरुणाचल प्रदेशआव बेबायदि हेलिकप्टार क्रेश जाबाय थानायनि गोबां रेकर्ड दं होननानै फोरमायथिदों। रिपर्टनि बायदिब्ला सा सानजा भारतआव थांनाय 2010 मायथाइनिफ्राय दासिम गंद' हेलिकप्टारा क्रेश जाबाय, जायजों सा 40 सुबुङा थैनो गोनां जादों होननानै मिथिहोदों। लामानि जाब्रबथाय जानायजों नवज्योति बर'नि हरखाब जिउ खहा। सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारिमोन नवजित बर'आ, नाथाय मोनानि समाव ट्राकजों सौख्रांजानायनि थाखाय बिथाङा हरखाबै रुंसारि जालांबाय। बिथांनि थैनायनि खौरां लाहैनायजों लोगोसे बिथांनि नखरनि सोद्रोमाफोरजों दुखुखौ रुजुनफानो थाखाय खौरां लाहैदों सनितपुर जिल्ला एबसुनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरा। लामानि जाब्रबथाय जानायनि थाखाय हरखाब रुंसारि जानायखौ दुखु मोननाय फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे फोरमायथिदों दि नवज्योति बर'नि जिउ खहा जानाया बर'फोरनिनो खहा जादों, मानोना नवज्योति बर'आ सासे राफोद मावथिमोन। बिथाङा बर' हारिनि आरो ओनसोलनि गोबां खामानि मावदोंमोन होननानै फोरमायथिदों। फोरमायथिबावनाय बायदिब्ला रुंसारि नवज्योति बर'आ सनितपुर जिल्ला एबसुनि सुबुं फोनांजाब नेहाथारि जानायनि अनगायैबो सोनाब तेजपुर दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारिबोमोन। गोथार जुलिनि थाखाय थांनाय गंसे बासआ हाखराव गोग्लैनायनि जाहोनाव मोनसे दुखुनांथाव थासारि, जायजों सा 32 सुबुंनि जिउ खहा जादों आरो सा 20 जोखोम जादों। बे जाथायाव उत्तराखन्डनि पावरी जिल्लायाव जादों। रिपर्टनि बायदिब्ला पावरी जिल्लानि धुमकोट पुलिस थानानि सिङाव थानाय सिन्धी गामियाव बे जाथाया जानो मोन्दों। गोथार जुलिनि थाखाय सा 55 सुबुं रोगानाय गंसे बासखौ सामलायनो हायैयाव बासआ लामानिफ्राय 500 मिटार गाहायाव गोग्लैलांदों, जायजों सा 32 सुबुंनि जिउ खहा जादों। जाथायखौ खौरां मोननाय लोगो लोगोनो धुमकोट पुलिसआ जाथायथिलियाव नुजाथिहैदों। लोगोसे एसडिआरएफ आरो एनडिआरएफ हान्जायाबो नुजाथिहैनानै खैफोदाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ रैखा खालामनाय हाबाखौ मावहैदों आरो थैनाय सुबुंफोरनि गोथै देहाखौबो गोथौ हाखरनिफ्राय बोखांनायनि हाबाखौ मावहैदों। रन्जन दैमारिजों लोगोसे एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोर नङाब्ला दिनै प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो गबिन्द बसुमतारिया डिपुटि चिफ जानाय नङामोन, नाथाय दिनै बिथांमोनहा फोथायखेबस' खालामबाय होननानै बुंथिदों एक्स एनडिबिनि सोद्रोमाफोरा। एक्स एनडिबिनि गबिन्द ग्रुप, धीरेन ग्रुप, आरडि ग्रुप आरो एस ग्रुपनि सोद्रोमाफोरा टंलायाव जथायै खौरांगिरि मेल खुंदों। 12 बोसोरनि उनाव जोबथेसालिनिफ्राय जामिनाव फैनो मोननाय एक्स एनडिबिनि राजु सरकारनि न'आव थांनानै खौरां लाहैदों एक्स एनडिबिनि सोद्रोमाफ्रा। गुबुन हारिनि जानानैबो बर' हारिनि थाखाय एनडिबिआव थानानै खामानि मावबोनाय राजु सरकारा जोबथेसालिनिफ्राय जामिन मोनबोनायखौ प्रमद बर'आ खौरां लाहैयाखै आरो प्रमद बर'आ मिथियाब्लाबो एमसिएलए दिलीप बर'आ खौरां लाहैनांगौमोन होननानै बुंथिदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि जायनाखि रायजोआवबो आरो मिरुआवबो बिजेपिनि सोरखार, बिथांमोनहा बिटिआर गोरोबथायाव सागान होनो थाखाय रन्जन दैमारिखौ गोसो बायदियै बाहायदों। रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफोरखौ उदां खालामनो थाखाय उदालगुरि एक्स एनडिबिजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्ला एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोराबो नांबोदों, नाथाय दुखुनि बाथ्रा बिथांमोनहा उदां जानो हायाखै होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बुंथिबावदों दि रन्जन दैमारिजों लोगोसे एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोर आरो सोद्रोमाफोर गैयामोनब्ला दिनै प्रमद बर'आ बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो गबिन्द बसुमतारिया डिपुटि चिफ जानाय नङामोन। नाथाय प्रमद बर'आ राजखान्थिनि फाव फान्दायनानै फोथायखेबस' खालामनाया फोरमान जाबाय होननानै बुंथियो आरो राजखान्थिनि थाखाय प्रमद बर'आ एक्स एनडिबिनि दैदेनगिरिफोर आरो सेंग्राफोरखौ जोबथेसालियाव सोनो नाजादों होननानैबो बुंथियो। एनडिबिनि दैदेनगिरिफ्रा गावस्रा गावस्रि जादोंब्लाबो नाथाय दिनैनि सानाव सेंग्राफोरा जयैनो दङ आरो गोख्रोंसिनसो जागासिनो दं होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बिथांमोननि अनगायैबो 12 बोसोर जोबथेसालियाव थाबोनाय राजु सरकाराबो बर' हारिखौ खौसे जानो थाखाय खावलायहरो आरो एनडिबिनि
PRDS हानजानि गेजेराव फारागथि खालामलायालासे प्रमद बर'नि हेंथायै गसंनांगौ होननानै बुंथि बिथाङा लोगोसे गबिन्द बसुमतारीनाव दासुनि ग्रहसो हाबदों आरो बिथांमोनहा बर' हारिखौ फानबाय बिटिसिनि मासियाव जिरायनो थाखायनो हारिखौ फानदों होननानैबो बुंथि बिथाङा बेनि अनगायैबो रन्जन दैमारिनि थाखाय गाव अदेबानि राजु सरकारा गोदोनायाव दौलें आलायनानै जिउ होनो थाखायबो राजि मानोना रन्जन दैमारिखौ थैनो होनो हाया बिथाङा जोंनि बिफा होननानै बुंथियो एक्स एनडिएफबि राजु सरकारा उत्तराखन्डआव हाजोआव हरखाबै गोबां बरफ आरो अन्थाइ गोग्लैनायनि थाखाय सा10 हाजो गाखोग्राफोरनि जिउ खहा जादों आरो सा28 दासिमबो गोमानानै दं होननानै मैया खौराङाव फोसावनाय जादोंमोन दुखुनि खौरां सा28 गोमानायनि मादाव सासे आसामनि आइजो हाजो गाखोग्राबो दंमोन मुङा दीपशिखा हाजरिका गलाब हाजरिकानि फिसाजो बिथांमोनहा गुवाहाटी राजघरनि थागिबि मख'नो गोनांदि नेहरू इन्स्टिट्युट अफ माउन्टेनियारिंनि ट्रेनिसनि मोनसे हान्जाया उत्तराखन्डनि उत्तरकाशी जिल्लानि द्रौपदीका दान्दा 2 हाजोआव गाखोहैदोंमोन बेयावनो हरखाब हाजोनिफ्राय अन्थाइ आरो बरफ गोग्लैदों जायजों सा10 सुबुंनि जिउ खहा जादों सा14खौ रैखा खालामनो हानाय जाबाय आरो दासिम सा28 गोमानानै थानायखौ रिपर्टआव मोननाय जादों बे सा28 गोमानानै थानायनि मादावनो आसामनि दीपशिखा हाजरिकायाबो गोमानानै दंफायो गोमानानै थानाय हाजो गाखोग्राफोरखौ एसडिआरएफ आरो एनडिआरएफजों लोगोसे इन्डियान आर्मि आरो आइटिबिपिनि हान्जाया नागिरनायनि हाबाखौ मावगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों मख'नो गोनांदि रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया हाजोनिफ्राय ओंखारबोफिननाय समाव 17,000 फिट गोजौआव जानो मोन्दों आसामनि गोबां सुबुंफोरानो नखरखौ बेंनो थाखाय गुबुन गुबुन रायजोनि दाब दाब जायगाफोराव खामानि मावहैनो गोनां जायो नाथाय गोबां समावनो गोबां जाथाय जानायफोरखौ जों खोनानो मोनबोबाय थानाय जादों फिन आसामनिफ्राय गुबुन रायजोआव खामानि मावहैनाय 26 बोसोर बैसोनि दुलु राजबंशीया गुबुन रायजोआव खामानि मावहैनायाव गुबुन सुबुंफोरजों बुथारजादों नखर फोथांनो थाखाय केरालायाव खामानि मावहैदोंमोन दुलु राजबंशीया नाथाय बिथांनि गोथै देहाखौ केरालानि कोझिकोड जिल्लानि लैथो रुगुंनिफ्राय बोखांनो हादों दुलु राजबंशीखौ बुथारनायनि दायाव बिथांजोंनो खामानि मावफाग्रा सानैखौबो पुलिसा हमनो हाबाय मुङा मनरन्जन आरो लक्ष्मी पुलिसा सिग्रोमनानै मोननाय बायदिब्ला दुलु राजबंशीखौ बुथारनाय जाथाय जानायनि सिगां बिथांमोननि गेजेराव बुलायलायनाय जाग्रोदोंमोन बेनि उनाव दुलु राजबंशीखौ बुथारदों आरो गावसोरनि दायखौ दोनखुमानो थाखाय दुलु राजबंशीनि गोथै देहाखौ लैथोआव गारहरदोंमोन दा लैथोनि रुगुंनिफ्राय आसामनि दुलु राजबंशीनि गोथै देहाखौ बोखांनो हाबाय आरो बुथारनायनि दायाव मनरन्जन आरो लक्ष्मीखौबो हमनो हाबाय दुलु राजबंशीखौ बुथारनाय समाव बुथारग्रा सानैयाबो ड्राग्सनि निसायावनो दंमोन होननानै मिथिनो मोननाय जादों मुलि लोंनानै सा10 उन्दै गथ'फोरनि जिउ खहा बे जाथाया जाम्बिया हादोराव जादों जाम्बिया हादोरनि गुबुन गुबुन ओनसोलाव मोनब्रै रोखोमनि कफ एन्ड कल्ड सिराप लोंनायनि जाहोनाव सा10 उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादों रिपर्टनि बायदिब्ला बे मोनब्रै रोखोमनि कफ सिराप जायखौ लोंनानै सा10 उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जादों बे मोनब्रै कफ सिरापआ भारतनि मैदान फार्मासिउटिकेल्स कम्पानिजों दिहुनजानाय मुलिमोन दा वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशना बे मोनब्रै कफ सिरापनि सायाव नायबिजिरनायखौ मावगासिनो दङ वर्ल्ड हेल्थ अर्गानाइजेशननिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला बे मोनब्रै कफ सिरापनि गेजेरजों किडनि गाज्रि जानायनि सन्देह खालामनाय जादों आरो किडनि गाज्रि जानायनि थाखायनो उन्दै गथ'साफोरनि जिउ खहा जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों मैदान फार्मासिउटिकेल्स कम्पानिजों दिहुनजानाय कफ सिराप मुलि जायखौ लोंनायनि थाखाय सा10 गथ'साफोरनि जिउ खहा जानायनि सन्देह खालामनाय जादों बेफोर मुलिफ्रा जाहैबाय प्रमेथाजाइन अरेल सल्युशन कफेक्स मालिन बेबी कफ सिराप मेक अफ बेबी कफ सिराप आरो मेक्रिप एन्ड कल्ड सिराप मोनसे फोसावनाय आं दा नैबे फंबायमोननि हटेलावनो दंफैयो सिक्किम गेंटकआव हटेलनि नामा फंबायमोननि हटेलनि नामा साइमन हटेल एन्ड रिजर्ट बे एक्जेक्ट लकेसनखौसो मा होनदोंमोन लकेसनानो जाहैबाय जोंनिया सिएम बांला माने एमजि मार्कनि साखाथियावनो आरो एमजि मार्कनिफ्राय थाबायनाय डिस्टेन्सआव जास्ट माने 5 मिनिटल' लायो ओमफ्रायहाय जुदि गारिफोरजों सोरबाफोर थाङोबाथाय 2 मिनिटल' लायो आरो बांद्राय गोजान नङा जास्ट माने थाबायनानै वाकिं डिस्टेन्सजों माने एमजि मार्कआव थांनो हायो थांलाय फैलाय खालामनो हायो आरो जायगाफोराबो ओरैबायदि समायना माने थाबायनायजों मोजांसो जायो आरो माने नुजोबथारनाय जायोना गारिजोंबा एसे स्पिड जायो नालाय थाबायनायबा एखे रोखा रोखा नुजोब्बाय आरो मेगनजों ना ओमफ्राय फंबायमोननि हटेलनि भिउआबोथ' मोजांखा हटेलनिफ्राय जि भिउ नुहुरो हाजो हाला बेफोरबायदि नुहुरो बेखौथ' आं दिन्थिखाबायानो ओमफ्राय आंबो बिराद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बे हटेलाव जायफोर थाफैनो लुबैयो बिथांमोनहा थाफैनो हागोन आं कन्टेक्ट नाम्बारखौ सिगांनो होखाबाय अब्लाबो आङो दिनैबो कन्टेक्ट नाम्बारखौ होबावगोन नाम्बारा जाहैबाय
7896571045 ओमफ्राय जायखिजाया समाव नोंथांमोनहा फैनो लुबैयोबा फंबायनाव कन्टेक्ट खालामनानै बे हटेलाव थाफैनो हागोन आरो सिक्किम गेंटकखौ नोंथांमोनहा जुदि बेरायफैनो लुबैयोबा ओमफ्राय फंबाया जोंनि बर' मानसिबाथाय माने बहुत खमावनो खालामनानै होयो आरो माने अफार सिस्टेमै लकेलनिखौ जोंनिखिनिखौ होयो आरो होमबाथ' आरो मा नांबावगौ बेलेग जायगायाव फैनानै बेलेग रायजोआव फैनानै गावनि हारिनि हटेल मोनफैबाय बे सबसे साबसिनखा आरो जुदि लकेलनि होननानै जुदि अफार होबावोबा आरो बेनिफ्राय साबसिन आरो मा दंबावो माने जोंहाबो ओरैबायदि नाङो माने बेयावथ' जेबो बर' मानसि रावबो बुंनो थाङा नालाय निजा मानसि लोगो मोनबाथाय माने गावनि असे बायदि नाङो माने सोरबा फैबा हामगौ बर' जाथि बिदिसो आरो माने रायलायनो मोनबा हामगौ बिदि आरो ना बेलेग जायगायाव जाय थायो बिसोर बेबायदिनो सानो माने बर' रायलायनो मोनबा हामगौ सोरबा जोंनि जायगानिफ्राय फैबा हामगौ बिदि मोनो आरो ना ओमफ्राय नोंथांमोना जेखि जाया समाव फैया मानो फंबायनि हटेलाव थाफैनो हागोन कन्टेक्ट नाम्बारखौ नोंथांमोनहा सेभ खालामनानै लाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि SB बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बे चेनेलनि गेजेरजों नोंथाङा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ नुनो मोनगोन लोगोसे दिनैनि खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों